मोनसे गामियाव सानै बोराय बुरि दङमोन। बे बोराय बुरिमोनहा नखराव सोलिनो जोबोद गोब्राबमोन। सानसेखालि फिसाज्लानि बाथ्राखौ साननानै सानै बोराय बुरिया सानै राहा गोथे जानायमोन। बियो बुंमोन, बिफा, जोंना मानो बिदि जालांखो आं हमनोनो हालिया। मा जोंहाल' बे जिउआव बयजोंबो थगायजाबाय नामा? औ बिमा, खाफालानो बिदि लिरनानै हरखाबायब्ला जोंलाय माथो खालामबावनो? बिदिनो जों सहायनांसिगोन आरो। थौ बिमा, सानजाहा मोनाबायबो, न'आव थांदिनि। गोसोनि खोथाखौ बारा दुखु लाबाय थाजाया। थौदे बिमा, थांदि। बिदिनो फिसाज्लायाबो बिमा बिफानि खोथा लायोमोन। दायो बिसोरो न'आव थाङो। आं नोंसोरखौ जोबोद गोसोखाङो आइ आफामोन। आंखौ नोंसोर गोसोखाङोना गोसोखाङा जाखो? आंथ' नोंसोरखौ बावनो हाया जेब्लायबो। बिफाया दुखुजोंनो रावखौनो बुंनो हायासै फिसाजोनि सोंनायनि ओंथियावनो। हामा आइ, बिदि बुंनो। सासे आबादारिया सासे बुरैखौ लोगो मोननानै बुंबाय, नोंहा बाव जिरायनानै मानो दुखु जाबाय थादों? अब्ला बियो फिननायखौ होनोसै फारि फारि। बुहुमाव मानसि उजिनानै बयहाबो दुखु खस्थ' थांनानै थानांगौ जायो। बोरायखौ लोगो मोननानै आबादारि मावनानै जाग्राखौ ओरैबायदि बुङोना, ओइ, नोंहा बे बिफां सायायाव जिरायनानै माखौ सानबाय थाखो? अन्नानै आंनोबो खिन्थानो हागोन ना? नों खोनासंनो लुगैथारदोंब्लालाय आं नोंनो आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायनोसै। बिदिब्ला खोनासंदो। आं सासे आबादारि मावनानै नखर खुंग्रा मानसि। आंहा आंगो होननाय लोगो राव। गंसे गामियाव राजा आरो सान्थ्रि गाहाय दंमोन। बिसोरो गावसोरनि खोथा बायदियैल' सोलियोमोन। मालायखौ जेबो हेफाजाब होनो सानामोन। माइदांस्रि आरो सनास्रिजों बिसोर लामायाव लोगो मोनलायनानै रायज्लायनो हमसै। बिसोरनि सनारामनि खोथाखौ साननाय बायदि बिसोरो दुखुजों रावफोरखौ रायज्लायनो हमसै। ओइ माइदांस्रि, सनारामनि नखरा मानो बिदि जालांखो होनबा? आं जेबो बुङाहाय। मा जालांखो बिबा? सिगांलाय माथो बिदि नङामोन। आंनो बिसिनाव बेरायबाय थायोमोन। नाथाय आं दा नुबोबाय, आंनि जिउआबो बिदिसो जागोन सानलायलाङो आङो एखमब्ला। दे जेखि जादिया, मालायनि संसारखौ जोंलाय मा खालामनो? बिसोर सानैयाबो असे बिमानि आंगो लोगो बायदियै बिसोरो जेरावखि थाङा लोगो खामानि मावहैयो आरो बिसोरो मालायनि मोजांखौल' हास्थायो। हा नोंसाजोआलाय बबाव थांखो? आं माथो नुवाखिसै। सानफ्रामबो आङो नोंसिनावनो थांबाय थायो। अफाय थांखो आं नुवासै माथो? लोगो, खामानि मावनायाबो सम जाबाय, थांनोसै नामा दसे? र' लोगो, दसे रायज्लायबावनि। समानो दाबो जाखायाखै जेबो। गोसोनि खोथाखौ रायज्लायनानै जोंनि गासैबो दुखु सुखुखौ सुखुआव लाबोनो नाजानांगौ लोगो। सानैबो खामला हाजिरा मावनानै जाग्रा मानसि। बिसोरहा आंगो होननाय बिमा बिफा रावबो गैयामोन। ओइ सनास्रि, खोनादोंना नों? मालाय जोंसारमोनहासो न' ग्रोम जाजोब्बाय साख्रि मोननानै। जोंहा माथो खालामबावनो? गोरिब सुबुंनि मानसि, मालायनि खामला हाजिरा मावनानै जानांसिगोन आरो। औ लोगो, आंबो खोनाखादोंमोन बेखौनो। आं बेखौनो नोंनो
नोंसो खोन्थानो सानगासिनो दंमोन। नोंसो बुंग्रोबाय हाय लोगो दे। सानसेखालि फुजा आरो कृष्णजों बिसोरो सानैजों कलेजाव थांदोंमोन आरो बिसोरो मा बुंखो फैदो खोनासंलांदो। ओइ फुजा, लिरनो दोनबावदो नामा मैयाहाय? फैदो लिरखांबायबा दसे गेलेहैदोनि बायह्रायावहाय, मास्टारबो फैखाथ'वाखै। र'हाय मा, दसे लिरबावनांगौ दंमोन आंहा, दा नङाब्ला रायजागोन मास्टारजों। र' कृष्ण, लिरबावनांगौ दंबावो आंहा, लिरखांब्लानो सानैजों गेलेहैगोन। आद्रा थानायफोरखौ दाहाय लिरनो हागोन फुजा, जिंगासिनो नाङा। बिसोर सानैबो न'आव थांनानै लेखा फरायनोसै आरो बियो बिफानो कल खालामो। फुजा, गाबोननि थाखाय मा लिरबाय दं नोंलाय? आं जेबोखौनो मिथियासै, खोन्थाहरनो हागोन? आङो नै वाननिखौ गोसोखांनानै सावगारि नायगासिनो दङ। नों गोसोखाङाखैमोन नामा? फुजाया अब्ला फिननायखौ होलांनो नाजानोसै। फारि फारियै खोनासंलांदो। बियो बिफानाव फन खालामनो थांनायसै। फनाबो सुइटअफसो होननानै बियो रागा जोंनानै फनखौ दोननोसै। फुजा, जोंनि एगजामाबो खाथि मोनफैबाय। दानिया मा खालामबावनो? बाबाया फनखौनो आंनिखौ हमलाबा मा खालामबावनो? गोसोआ आङो मा जाबाय?